खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ चिराङाव इभिक्सन जाथायनि सायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खुगा बेखेवदों। इभिक्सनआ कुनु कम्प्रमाइज गैया। लावख्रिगुरिनि बे गं 22 नखरफोरा बिपिएफनि मददगिरिफोर। जों मोजाङै सावरायखादों। हा दंखायो, हाग्रा हायाव दा थां, दंफां लाइफांखौ दादान होनना बिथांमोनखौ बिराद बुजायदों। नाथाय बिथांमोनजों बनसुआ नांफानानै दङमोन। खाम्फा बरगयारिया नांफानानै दङमोन। आंनाव रोखा फोरमान दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो बिथांमोना गायबावदों होनना रनजित बसुमतारि बिथाङा बुंथियो। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा। तामुलपुरनि कुमारिकाटा गोजोनपुरियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय हराव कुमारिकाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय बगाजुलि गोजोनपुरि गामियाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा गावनि जिउखौ खोमानो गोनां जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोजोनपुरि गामिनि असिना बसुमतारिया हरनि समाव दुब्लिनि माइ जाबाय थानाय मैदेरखौ होनो नाजानायाव उल्थायै मैदेरजों होसोजानानै मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो। हाग्रा बिफाननि गुलिजों जिउ गोमानाय हेमन्त नार्जारिनि सारादुखौ दिनै समाजनि नेमखान्थि बादियै खुंफुंबाय। थांनाय 17 खालार खालि फुंबिलिनि 3 रिंगासो समाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव गावनि आंगो बिसि आरो सानै उन्दै फिसाजोखौ अराय समनि थाखाय बे बुहुमाव आलाय सिलाय गालांनो गोनां जानाय हेमन्त नार्जारिनि जिउ गोमानाया दिनै 8 सान जाबाय। मख'नो गोनांदि हेमन्त नार्जारिनि गोथार सारादुआव आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैना नखर आरो रायजो राजाफोरजों सुखु दुखुनि खोथा सावरायलाङो। बेजों लोगोसेनो एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैयो। मख'जाथावदि हेमन्त नार्जारिनि दुखुथिया सानै फिसाजोनि देरसिन फिसाजोखौ क'क्राझार जिल्ला पाटगावआव थानाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय फरायसालियाव मुं थिसननानै होनाय जासिगोन होननानै मिथिहोयो देबरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारिया। मैया सनिबार खालि भेरगाव जिल्ला बिपिएफ हान्जानि मावख'आव उदालगुरि लकसभा ब्याप्तिमान कमिटिनि मोनसे मावसुमा मेल जानानै थाङो। बे मावसुमा मेलनि गेजेरजों प्रदीप दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव थांनाय 11 आगस्टआव ब्याप दाफामनायनि फाइनाल डिलिमिटेसन फोसावनायनि उनाव 14 आगस्टआव जों नेवसिदोंमोन आरो बिसायख'थि आय'गनो गोसोखांलाय गथायनाय जादोंमोन होनना बुङो। आरो डिमान्डखौ गनायैयाव सुप्रिम कर्टसिम थांनानै भारत संबिजितनि थिखानाय आयेननि गेजेरजों रिपिटिसन होनाय जायो होनना प्रदीप दैमारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।